YBY फानाव फैसा मोनबाय आरो आं नै बेसेबां मोनखो आरो मा खालायगोन बे फैसाखौ फांखा होदोंहाय आं र' बन्द' खालायहैनि। हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय। लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों होनबा लोगोफोर आं भिडिअखौ जागायनो सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय आंनि बे मदननि ब्लग्सखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो हागोन। लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायगोन होनबा YBY फानाव आंहा फैसा हरदोंमोन ना ओमफ्राय लोगोफोर आङोथ' दा मोनासै फैसाखौहाय ओरैनो बेकार जाबाय आङो जेब्लानाखि सोहांदों बे समबानो थैनानै थांबाय ओमफ्राय दा गरसेबो मोनासै आङो 6000खौनो हरदोंमोन दाथ' थाइसेबो मोनासै ओरैनो हावा हावा जाना थांबाय। ओमफ्राय FKBआवबो होदोंमोन बेबोथ' हावा हावा जाना थांबाय आरो जोंहा लोगोसे बिखुनजो दङ ओमफ्राय बिखुनजोनि बिहामजो बिबोनां दङ। बिखुनजोनाथ' बेसेबांबासो 10,000 ना 12,000 सोदोंमोन ओमफ्राय बे आसलखौ मोनबाय ओमफ्राय 47,000 ना 46,000 दंमोननो होनबाय थायोमोननो जोंना बिबोनाङा बख'दो होनबाय थायोमोननो ओमफ्राय आइयाबो होनोमोननो एसे एरबावथों बख'योबा माबायाबो खमायलाङो नालाय ओमफ्राय बुरजा दोनोबालाय बाङोनो ओमफ्राय एसे एरबावथों होनैनो नै दिनै बेबायदि 46,000 हावा हावा जाना थांबाय आरो बिखुनजोनाबो ओमफ्राय बिबोनांनि बिसिनि बे बिजावजालिनाबो। आङो भिडिअखौ बानायहांनायावनो दोनथ'नो गोनां जादों नै मोनालायबाय आंनि भिडिअ बानायनाया। आङो ओरैबायदि होन्दोंना बिखुनजो होनबा सोर बिखुनजो सानगोन ना मानसिफ्रा बिखुनजोआ ओरैबायदि आरो हासबेन्डनि बिमायनि हिनजाव आरोखि ना बे नङाबा आंनाथ' उल्था जायोबा सोर बिखुनजो सानलायगोन ना बिस्रा बिखुनजोआनो गैला आरो सोर बिखुनजो सोर बिहामजो बेबायदि सानगोन ना हासबेन्डनि बिमायनि हिनजाव आरोखि ना बेनाबो बिदिनो माबा होदोंमोन नालाय बे आइनाबो दोनहरदोंमोन नालाय माबायाव YBY फानाव हरदोंमोन नालाय ओमफ्राय आरो बेहाबो बिहामजोआबो हरदों नालाय आं बेखौसो होनदों नङाबा सोर बिखुनजो सोर बिजावजालि मा रायलायनाय जाखो सानगोन ना आं बेखौनो दा बुंनो सानदों। लोगोफोर आंना मोनालायबाय दे भिडिअ बानायनाया दहाय बानायहांनानै ओरै दिगदार ओरै गथ'आबो आंहा बिस्थ'ना बेनि थाखायनो दोनथ'नानै आं दा ससेखौ बानायनो गोनां जाबाय। लोगोफोर आंहा आरो नै ओरैबायदि मोनसे ओरैबायदि टेनसन ओरैबायदि दुखु लोगोफोर आंनि दुखुखौ मा होननो आं होननोनो हाला आरो बेंकआवबो सिखाव ओंखारदों दै लोगोफोर आरो आङो लोगोफोर नोंथांमोन आं बुंनो सानदों फार्स्टयावनो बे नङाखि आङो बाजैया मोनबाय बा आब'आ मोनबाय बेबायदि नङा आङो YBY फानावबो मोनाखै FKBआवबो FKB मोनलाय बेयावबो मोनाखै जेब्लानाखि दोनहरजेनदों बेनिफ्रायनो आङो सोजेनदों बेनिफ्रायनो सार्भार डाउन लोगोफोर मोनखादों FKBआव लोगोफोर आङो थुहांनायनिफ्रायनो बिदिनो 9टा 10टा 11टा 12टा 1टा 2टा फुंनि 6टासिम जागुलायहैदों थुयोबा आरो नै लास्ट टाइमाव थुनोबो हरो माबाखौ गावसोरनो थुनो हरनायखौनो थुयोबा आरो फैसाबो माइनास जाबावखायो FKBआ बेबायदिबो जालांबावदों बेबायदि ओमफ्राय YBY फानाबो नै हरदोंमोन हरनायालाय 6,000 ओरैनो हावा हावा जाबाय बेहायबो जाखायासै आं मा होनबावनो आरो ओरैबायदि टेनसनाव दं आं दुखु आरो ओरैबायदि बेंकआवबो नै आङो सिखाव ओंखारदों दै आंनि नै माबायदि फैसा ओरै सोरबा मेगन गोसा जाखो ना सोरबा हेटार्सफोर जाखो बेबायदि सिखावबो ओंखारबावदों आंना बेंकआनो फैसाया लांदां जाजोब्बाय लोगोफोरनि आं बेखौ बुंनो सानो लोगोफोर आङो बेबायदि मालाबाबो आंनि बे एकाउन्ट बेंकखौ आङो चेक खालायामोन ओरैनो लायनाय मानायफ्राबो बारा लायलाबायनाय जायाना जोंहा ओरै बाहेरा थाखा एसे एनै सासेयानो माबाखायो नालाय बाहेरायाव खामायखानाय माखानाय बिदिनो गारि सालायनाय मानायनि बेखौनो आङो मोनजाखायो नालाय लायलाबायनाय जाखाया ओमफ्राय बिदिनो खरसा जानो थाखाय थाखायो नालाय बेनिखायनो फैसा थाखा बिदि लायनाय जाया मानोबा नांगौबा गोनांथियाव बिदिनो लोमजाबा साजाबा लायनाय जायो बहाबा डक्टरनाव लांनांगौ बहाबा कबिराज देखायनांगौ अजा देखायनांगौबा गथ'खौ बिदियाव लायनाय जायो आरोखि आं फैसाखौ एखेबारे ओरैबायदि नै सिखावाबो आं मा होननानै मा फोरमायनो बेबायदि ओरैबायदि आङो बारा फात्ता लायामोन दै लोगोफोर सनाफोर थांग्रिं जादों आं दुखुखौनो सहाय हायि बायदि दुखु मोनबाय आरोखि ना लोगोफोर ओरैबायदि गावबागाव जिउखौ सेफटि थानो थाखाय बयबो थांग्रिंजा लोगोफोर आं मा बुंनो मा मानो आं बोरैबा बुंबाबो बोरैबा सुहाबनाय बायदि मोनो ओंखायनो आं बारा बुंनोनो हाया आङो आरो आं बिराद टेनसनाव दं मिनिनाय गैया आंनि मोखाङाव लोगोफोर आं ओरैबायदि टेनसनानो टेनसन ओइ सासेखौ लानानैबाबो टेनसनखा आङो आरो आङो बहाबा FKB बहाबा YBY फानाव मोननाय थाखा नङा बे आंनि बे माबाखौहाय लांदां जानानै थानाय
खहा जानानै थानायखौ सुफुंनो थाखायसो लायदों लोगोफोर। आङो दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै। आं बारा गोलावबो बुंनो सानासै। आरो नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन। बाय बाय।